जौ जुवा उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय बायदि बायदि समाज बेरेखा हाबानि हेंथायै फरायसाफोरनि हानजा सुरनाय हाबाफारि लादों बल्लामगुरि दालाइ एबसुआ। गासै गंब्रै फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै दिनैनि बर' समाजाव ड्राग्स जानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोर समाज बेरेखा हाबाया साग्लोबसारनानै दंसै। बेनिखायनो बिजनि दख'रा एबसुआ मोनफ्रोमबो दालाइ आफादाव ड्राग्स जानाय, फुजा मेलायाव जौ जुवा होनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै बैसोआव गारि सालायनाय बायदि समाज बेरेखा हाबानि हेंथायै फरायसाफोरनि आइथिं हानजा सुनाय हाबाफारि लादों बल्लामगुरि दालाइ एबसुआ। बे हानजा सुनायखौ बेखेवना होयो बिबुंथि लाखियो बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थांखिना गोबां बेसेन गोसा बोसोन होयो। लोगोसे फुजा मेला बेरायनाय, समाज बेरेखा हाबा मावनाय, आद्रा फरायनानै आनजाद होआलासिनो थानाय बायदि साननायखौ गारना गोग्गो गोसो आरो सान्थौ लाना फरायनायाव गोसो होनोबो फरायसाफोरखौ खावलायो। बे हानजा सुरनायाव बल्लामगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सानिक्य बर', XNDB इउनाइटेड फरामनि गाहाय नेहाथारि बिरि मोनलां, बल्लामगुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अम्बिका नार्जारी, लोगोसे गासै फोरोंगिरि, बल्लामगुरि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुं देंखो ब्रह्म, लोगोसे गासै फोरोंगिरि, बल्लामगुरि BCDCनि मासिगिरि कृष्णकान्त नार्जारी बिथांमोना मैखोमै बाहागो लादों। दिनै बल्लामगुरि दालाइ एबसुनि बानजायनायाव बल्लामगुरि ओनसोलनि माहारि आफादफोर आरो XNDBनि बिबानगिरिफोर, लोगोसे मोनफ्रोमबो गोजौ फरायसालिनि सिनियर सेकेन्डारिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों। आरो फरायसाफोर UN एकाडेमि बल्लामगुरि गोजौ फरायसालि, बल्लामगुरि सिनियर सेकेन्डारिनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ लानानै बे दिनैनि रेलिखौ लानाय जादों। आरो बेवहाय ड्राग्सनि हेंथायै जोङो बे रेलिखौ लानाय जादों। ड्राग्स फेग्रा बेसादनि हेंथायै उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै बैसोआव बाइक सालायनाय बायदिखौ लानानै जोङो दिनै बे रेलिखौ लानाय जादों बल्लामगुरि दालाइ एबसुनि बानजायनायाव। जोङो दिनैनि रेलिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसा, साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों। दिनै ड्राग्सआ जोंनि समाजाव बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। फेग्रा बेसाद बाहायनाय, जौ, थांखु, सिगारेट, गान्जा बायदि सोबनाया जोंनि समाजाव बांबोगासिनो दङ। उन्दै बैसोआवनो बांबोगासिनो दङ। दिनै हाइ स्कुल फरायनाय, ME स्कुलाव फरायनाय फरायसाफ्रा गान्जा सोबनानै ड्राग्स जानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो थांगासिनो दङ। दा बेखायनो बेफोरखौ होबथानो नांगोन। दिनै ड्राग्स बाहायोबा जोंनि फरायसाफोरनि जि केरियार लानाय, फिउचार केरियार लानांगौआ बियो आसखान्दा जागोन। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो दिनैनि रेलिनि गेजेरजों समायखिरा लाहोदों। जोङो जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगोन, फेग्रा बेसाद, ड्राग्स बायदिनिफ्राय गोजानाव थानांगोन। दा बेनि थाखायनो दिनै जोंनि समाजनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे रावबो लाखोमा सिखोमा खालामा। सोरनिबा गथ'आ ड्राग्स जायोबा, गान्जा सोबोबा थोंजोङै जोंनो खोन्थागोन, जोंनो फोरमायगोन। आफादफोरनो जोङो बिनि बेबस्थाखौ लागोन जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफोरा बिनि फारसे सांग्रां जागोन। नङाबा जोङो इयुनाव जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो नाजानाय बे सिमाङा फेलें जागोन। जोंनि गथ'फ्रा ड्राग्स जानानै, फेग्रा बेसाद बाहायनानै जुदि गला जाजोबोबा जोंनाव सोर डक्टर, इन्जिनियार जानो, सोर प्रफेसार जानो? बेखायनो दिनै बांनायनिफ्राय बांहांनाय समावनो जोङो बेखौ होबथानो नांगोन। आरो साफ्रोमबो समाजनि सानसुमै रायजो राजा बिथांमोना सांग्रां जानांगोन। दिनै जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाया बांगासिनो दङ। 9, 10आव फरायनाया हाबा जायो। दा जोङो उन्दै बैसोआवनो जुदि हाबा जायोबा जोंनि गथ'फ्रा आखल आखु रोंस्लाबा, न'खराव बोरै गोरोबनानै जानांगौ, संनो खावनो रोंस्लाबा, संनो खुरनो रोंस्लाबा। दा बेखायनो बेहाय जुदि उन्दै बैसोआव हाबा जायोबा न'खराबो थेर बेथेर जागोन। आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखायनो जोङो गोबां थासारिबो नुबोबाय। सोरबाया गथ' सासे लानानै बोसोरसेनि उनाव गावनि बिमा बिफानि न'आव थाफैफिननाय, गोबां आलाय सिलाय जानाय बेबायदि थासारिखौबो जों नुबाय। गोबाङा फिसाय गोनांखायानो गुबुनजों खारलांनाय, हिनजाव गोनांखाया गुबुनखौ लानानै फैनाय बे थासारियाबो जाबोदों उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखाय। दा बेखायनो बेखौ जेरैखि जाया फोजोबनांगोन। आरो दिनैनि रेलिनि गेजेरजों बेखौबो जोङो खावलायदों। दिनैहाय जोंनि फरायसाफ्रा उन्दै बैसोआवनो बाइक सालायनो बियो। हाइ स्कुल 9, 10नि फरायसाफ्रानो बाइक लानानै स्कुलाव फैनो नागिरो। बै समाव आथिंजों थाबायना फैयोमोन, नाथाय दा साइकेलजोंबो जाला, बाइक नांगौ जानानै फैदों। दा बेखायनो दिनैनि रेलिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायदों उन्दै बैसोआव जि बाइक सालायनाय बेखौ बन्द' खालामनांगोन। दिनै जोंनियाव खौरां फैदों गोबां फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद पास जाबानो बाइक नांगौ। दिनै बिमा बिफानाव दाबियो, सम्पति फाननानै, हा हु फाननानै बाइक बायना होनांगौ बिदि दाबिनाय जों नुदों। आरो बाइक सालायनायनि उनाव बे मोजां फरायाखै, गोबाङानो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गोबाङानो बिनि गेजेरजों फरायनाया गाहाय फारसेसो थांदों। दा बेखायनो उन्दै बैसोआव बाइक बायना होनायखौ बन्द' खालामनांगोन। साफ्रोमबो दिथागिरि नोंथांमोनखौबो खावलायबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। आरो जोंनि समाजाव जे समाज बेरेखा हाबाफोर, जायखिजाया समाज बेरेखा हाबा, जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि गोदान जोलैफ्रा
हामा होननायखौ बुजिला नैबेखौ खालामनो हामा ओरै खालामनो हामा बेखौ बुजिला दा बेखायनो बे हामा होननायखौ जोङो लाबोफिननो नांगोन जोंनि इयुन जोलैफोरनो होमबा नङाबा जोङो समाज बेरेखा हाबाजों लोब्बा थाबाय थागोन दा बेखायनो दिनै जोंनि समाजाव खोमसि फोथायनायाबो बन्द' जायाखै दिनैसिमबो बांनायनिफ्राय बांबोदों गोबाङानो गावनि जिउखौ गुबुननियाव टेन्डार होयो डक्टरनाव थांनांगौ थाङा गुबुननो नोङो अजा बेजाजों जोंनि देहा फाहामनायखौ लाङो जायनि थाखाय न'खरा दिनै बेंगुरा जानो गोनां जादों आसखान्दा जिउ खोमानो गोनां जादों खोमसि फोथायनायनि गेजेरजों जाहाथे बेखौबो बन्द' खालामगोन समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि बिथांमोनखौ खावलायबाय दिनैनि रेलिनि गेजेरजों जाहाथे जोङो सोद्रोम समाज दानो थाखाय जों बेफोरखौ बन्द' खालामनांगोन फुजा मेलायाव जौ जुवा बायदिसिना खेला होनाय बेखौ बन्द' खालामनांगोन दिनैहाय गोबां जोंनि बिबानगिरिफोरनो फन हरना बुंहरदों फुजायाव खेला होहोनांगौ बलांगुरियाव गाबोननिफ्राय दुर्गा फुजा जागोन गोबाङा फन हरनानै बुंहरदों जे जोंखौ खेलाखौ होहोनांगोन सोरखि खेला होनाय नङा बेयाव हाउसिजों होनाय जागोन हाउसियानो जा जियानो जा जायखिजाया रोखोमनि खेला बेखौ बन्द' खालामनांगोन आरो बिनि हेंथायै जोङो गोख्रों राहा लागोन जाहाथे बियो सानसेनि लटारि जेखिजाया खेला बेयो बन्द' जानांगोन जोङो सिगांनि एक्सपिरियेन्स बायदियै जोङो मोनबोदों जे सानाव मुवा बेसादनि खेला जायो नाथाय मोनाबा लासैनो फैसानि जालाङो दा बेखायनो जोङो बेखौ टटेलि बन्द' खालामनो हादों थांनाय बोसोरथामनिफ्राय आरो देग्लाय गोदानै बेयो गोदान आयदा जाफिनगोन बे जानो हाया बेयो जेसेबांसिन फुजा मेला सोलिबाय थागोन जेसेबां समसिम बेयो थाबाय थागोन एसेबां समसिम जोंनि फुजा मेलायाव खेला बेयो बन्द' जासिगोन बेखायनो सोरबा खेला होग्रा दंबा जे बे खेला होनायनि धान्दा बेखौ दिनैनिफ्रायनो बन्द' खालामनांगौ जिउ जोबजासिमनि थाखाय जाहाथे बेखौ जोङो इयुन जोलैफोरनो बे गाज्रि हुदाफोरखौ जों होलांनो हाया सोरनावबा सोरखि दंबा बायदिसिना खेला होग्रा मुवा बेसाद दंबा बेखौ सावनानै गारजोबनांसिगौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जायखिजाया खेला जों बेखौ जेरैखिजाया बन्द' खालामगोन दा बेफोर जोंनि समाजनि बेरेखा बेफोरखौ बन्द' खालामजोबनायनि उनावसो जोंनि ड्राग्स फेग्रा बेसाद बाहायनाय जोंनि समाज बेरेखा हाबा मावनाय जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव बाइक सालायनाय खोमसि फोथायनाय बेफोरखौ बन्द' खालामोबासो जोङो सोद्रोम समाज मोनसे दानो हागोन आरो जोङो बड'फानि सिमां जे बड' हारिखौ गेरेमसा हारि जानांगौ मास्टार हारि जानांगौ जोङो बे मास्टार हारि थारैनो जाहैनो हागोन होमबासो बेखायनो खावलायबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसा साफ्रोमबो सानसुमै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे सांग्राङै जागोन आरो बिनि हेंथायै बयबो बुंनांगोन दिनै जोंल' आफादनि मानसिफ्राल' बुंबा जानाय नङा आफादाल' बिबान लाबा जानाय नङा बेफोरखौ फोजोबनो थाखाय आं नों जों बयबो बिबान लानानै जोंनि समाजनिफ्राय गोजान खालामनांगोन होमबासो जोङो सोद्रोम समाज दालांनो हागोन बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ बिबान लानो थाखाय खावलायबाय फरायसाफोरखौ मोजां आखल आखुनि मोजां थासारिनि दानो थाखाय जोङो बेखौ नाजानांगोन फोरोंगिरिफ्रा दिनै गामिनि समाजफ्रा गामि आफादफ्रा नाजानांगोन बिमा बिफाया गावनि गथ'खौ हमथानानै दोननांगोन जों कन्ट्रल खालामनो हानांगोन दिनै जों नुयो गोबां फरायसाखौ गान्जा सोबनायनि हमनानै लाङोबा एबसु अफिसाव बिमा बिफाखौ लेंहरोबा सारेन्डार जायो बेबायदि सारेन्डार जाबा जानाय नङा गावनि जोनोम होनाय गथ'खौ सारेन्डार खालामनानै दिनै गाज्रि फारसे लांनाय गाज्रि थासारियाव खोख्लैनाय बेयो जानाय नङा बेखायनो साफ्रोमबो दिथागिरि बिमा बिफाफ्रा बिबान लानांगोन बियो नोंनि गथ' नों जोनोम होनाय नोंनि खोथाजों सोलिनांगोन आरो बेखौ कन्ट्रलाव दोननांगोन बेखायनो साफ्रोमबो गार्जेन नोंथांमोनखौ खावलायबाय साफ्रोमबो समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि समाजनि बिबानगिरिफ्रा समाजनि सुबुं सोद्रोमाफ्रा दिनैहाय फरायसानिफ्राय लानानै जेसेबां बोरायसिम दङ साफ्रोमबो समाज फोसाबनायनि सायाव एफा एफा खामानि मावनांगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला
9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।